सना मानसिना दोनलायबाय नामा नों आइ दोनलायबाय सना जोंहा सनाया लोमजालायबायलै आइ दोनदो नामा बोलो बोलो लोखि बोलो जेजे जेजे जाया खाख्रिखौ दे गोथानो आइ दोनलायबायलै सना मानसियानो आइ दोनलायबाय मामि लोखियानो जेजे गोथान लोमजालायबायलै जाना गोथान लोमजालायबाय हाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरनाय जालायबाय ओमफ्राय बार बारसोदो गावजोंनो जाजोब्बाय खानायानो जोंहा फिसाला बानानै नै माबायाव फार्मासियाव थांनो ओंखारलायबाय जोंहा बैसांनियाव फिसालाया लोमजालायबाय जोंहा मुलि लायना फैलायनोसैलाय दाख्लै बावैसो लोमजाथारदोंमोनलै साननैसो थाना आरो लोमजालायबाय नामा ना आइदिनोना लोमजानायानो माने मोजाङै हामखायाखैमोन खोमा ओरैनो मुलि जानानै जेनेबा हामनाय बायदि जाथ'बाय ओमफ्राय गोसो जाबाय थादों खोमा सिङाव दा हनै जाखांफिनलायबाय लोमजानायफ्रा मानो मोजाङै हामाथाय बिदि मानसि लोमजासावदो सोरबा सोरबा आरोना गथ' फिसाफोराबो जोंहा सनायाबो लोमजालायबाय आरोना मामि आंनि लोखियानो मुलि दौबाबो मोजाङै खाथिलायाखै दिनै बेलेग लायलायनोसै आरोबाव लोमजाहोबाय थानोबोथ' हायाना गथ' मानसिफोरखौ खोन्थानोबो रोङा मानोबो रोङा मा जादों बोरै मोनदो बोरै मादो गथ' गोरलैफोरा गथ' फिसाफोर लोमजाबा बिराद डिस्टार्ब जायोदि डिस्टार्ब जायो माने जेनेबा खोन्थानो बुंनो जेबो रोङा नालाय जेबो खोन्थाना लानो रोङा नालाय बेखायनो माने जोंथ' दा आरो मिन्थियाना इसोरखौ बोरै मोनदो बोरै थादो गेदेरबासो रायज्लायनो रोंबासो खोन्थाना लानो हाबाय दा रायज्लायनोबो रोङा मानोबो रोङा ओंखायनो एसे खस्थ' आरो लोमजाजानो बायो आरो गथ'फोरखौ मामा सना मम्मियानो माला रायज्लायनो रोंगोन सनायालाय खर' गिदिंबा खर' गिदिंदों होनना बुंनो सना माला रोंगोन आदासो बोथोरा सान्दुंआनो ओंखारलायबाय जि दसेनो दोमैयो दसेनो अखा थाइफ्रि जाङो दसेनो सान्दुं ओंखारै जाबाय दं बोथोरा बोरै जाबावगोनथाय बुंनो हाला आरो दुङोबा दुङो दुंनो हास्राबाबो जायोहाय दुङाबो हाथाराबो बिदि जाबाय दं सान्दुंआ दा दा जालायबाय नै जादैला सिगां सिगांलायथार मालाय नेलायथारा रब्रा थाबायखौ नायाखै हेल' रलाय खोनायबाय थांखायो बारा नुवाखै दैलो मालिकआ गैया सासे गैया सफैबाय आरोना बेनो दखाना बबाव थांदो बेलाय फैबायलै जोंहा माबायानो गैया दखानानो गैया दखाननिया दखान गैया माने दङ आरो सासे होमबाबो बियो मिथियानो रोङा बारा बेखायनो फैफिनबाय आरो मालायालाय सोरजोंनो दखाननिया मोजां ला गथ'खौ मोजां ला बोथोरा दहाय थान्दा बार ख्लाब ख्लाब टुपि गानहोलायबाय राजानो दसेनो थांदां दुंलायबाय आरो दसेनो खोबथेफिनलायबाय एसे दानि लोमजानायफोरा थाब हामनो रोङाहाय बाला मा जागोनथाय आं जि लोमजाजानो बाथारो गथ' फिसाफोरखौ दा मायाव मोनगोन मुलिखौ ओमफ्राय दाथ' फार्मासिबो गैला माला इयावबो दा मालिकआ दखानियानो गैया नालाय ओमफ्राय जोंहा आब'नि फिसाजोआबो लोमजादों होनदोंमोनहाय इसानिखौसो एसे दौनांसिगोन खनसेसो ओमफ्राय गाबोनफोर लायथोसै दा साफरियाव थांबाबो आरो थांबालाय थांब्रबजायो आरो इसानिखौनो खेबसे दौना होनोसै इसाबो लोमजादों होनदों फिसाजोआ बोथोर सोलायनायनि लोमजासावनाय जालायसिगोन आरो एबार आंहाथ' 12 मास गन्थङानो गुंग्रायानो खारालै गगा मोननायानो खारा आंना 12 मास दाख्लै बावैसो गगा मोनलायबाय आंबो ओमफ्राय हामनानै आरो नै आख' दा जाफिनलायबाय दा एसे रुंथ'नानै दं आरो आं जानानै आरो फिसालायाबो जाहांलायबाय नामा नोंबो आइदि होनदो हो आइदि होनदोसो ना मोन्दोंबानो गुदुं
ओंखावनायनिफ्राय मोदोमानो माबायालायबाय आंनि सेनेनो लेखियानो आंनि एम्फुलुआनो बाबारे मा ससे नुजालायनायलै दिला हे नोंनिनो दिनसै दे बा सेरलाथ' नुवाखै बोरै मबाइल लायो नो आया फिसालाखौ लाथ' होनदों माबा नों थागोन दङ मिनिबाय थानाङालैनो थागोन माइसंनो फैनायखौ थादै नों माबासो थादै एसेना दै रेजें मोनलायथारालै गोसोफोरखौ सोरबा लाना होबा जाबाय थानो आरो सासे नुखायो साखाथि आयौ हंलेले खान्दिदिनो हा क्या बोला मा होनदों नों नोंनि दिन नङा मबाइल नायनाय मोनजानाया नंगौना थैबायलै आं आयु दिन्थु सोर लायो गथ'खौ दे बुंलाय सोर लायो गथ'खौ दिन्थु मालाय सासे मानसि स्लिप डाइलग होखोलै बेलाय ओइ मालाय सासे मानसि स्लिप डाइलग होदो ऐसा करना चाहिए फिर होननानैसो मालाय सासे डाइलग होदो साला दिन्थु आंसो लायो गथ'खौ बेसे गथ' लानानै रयलिलि जालायो आंखौसो लाया हरो साला गथ'खौ निजेया दसेल'सो लानो बाबनो मोनो जाना दाउ फिसा मा जाना थैजोबखोथाय सोर खैजों बाजोबावबायसो हारसिं थैलाजोब्बाय एफा बुरजा दाउ फिसाया आयु दाउ फिसायानो गैला आरो इयावबो मासे आरो एइ बाथौआव मासेबाव दैला दाउआ माथो थैजोब्बाय जानालाय ओइनोलाय बाथौ सिङाव बोरै फैना थाफैखो थैबाय बिमा मानैनि दाउ फिसा जि बुरजा दङमोनहाय सेस मा जाना थैलांजोबखोथाय गोजांनासो थैखो ना मानासो थैखो पात्ता मोनला